खुलुमबाय दिनैनि गोथां रादाब। आमफान तुफान मुंनि मोनसे बारहुंखा फैगासिनो दंनो। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला बे तुफाना सोनाब बेंगल आरो उरिष्या हादरनि बन्दर ओनसोलाव गाबोन सौग्रावगोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे बारहुंखाया घन्टायाव 275 किल'मिटार स्पिडजों फैगोन होननानै सुलुंनि खौरांनिफ्राय मोनथिनाय जादों। सोनाब बेंगल, उरिष्या, अन्ध्र प्रदेशजों लोगोसे गासै मोन 12 रायजोआव बेनि गोहोम गोलैगोन होननानै बोथोर बिगियानिफोरा बुंथिदों। बेनि थाखायनो बै जायगाफोराव सांग्रांथिनि थाखाय एनडिआरएफ हान्जानि सोद्रोमाफोरखौ थियारि खालामनानै दोनखानाय जाबाय। बेनिखायनो जोंनि आसामजों लोगोसे जोंनि बड'लेण्डआवबो गोब्राब बारहुंखा आरो अखा हानो हागौ। बेनिखायनो जोंनि आसामजों लोगोसे गासै बड'लेण्डनि सुबुंफोरा सांग्रांथि थानाया मोजां। हरनि समाव मोब्लिब थानाया सम्भावना नङा। बेनि थाखायनो केरासिन आरो टर्चनि लाहार फाहार खालामनानै ला। सोरनिबा न' बाङा मोजां नङाब्ला गुबुन रैखाथि जायगायाव आश्रय लाहैथां। मानोना जों मिथिंगाजों जुजिनो हाया, सांग्रांथियानो बारग'नायनि गुबै राहा। दिनैनि रादाबा एसेनोसै।